हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै मोनथिखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। लोगोफोर, बेनो जादों मुंदांखा फावखुंग्रि बिथां जेनिफार दैमारी बिथांनिनो गिबि खेब डाइरेक्सन खालामनाय मोनसे फैनो गोनां बड' मिउजिक भिडिअ। बे मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों लोगोफोर जाफुंगी सिमां। बे मिउजिक भिडिअखौ नोंथांमोना जेनिफार दैमारी बिथांनिनो अफिसियेल चेनेल जेनिफार दैमारी मुंनि चेनेलाव थाबैनो साननैसोनि गेजेरावनो नुनो मोनगोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांनि बे मिउजिक भिडिअखौ नायनो गोसो जानानै दङ, नोंथांमोना जेनिफार दैमारी इउटुब चेनेलखौ थांनानै सापर्ट खालामहै एबा साबस्क्राइब खालामनानै लाहैखादो। This is